आशिक साल रोमुई तोमुं दे तोंखनी बागै तर तर खेबेबा थांखोना मको मोजागै निनियानि कथमबा आशिक देंखा निनियानि कथमबा आशिक देंखा मालाया आशिक साल रोमुई खातां मादे पायानि बागै तर तर खेबेबा थांखोनालाय बोमा हजागै निनियानि कथमबा आशिक देंखा निनियानि कथमबा आशिक देंखा हो निनियानि कथमबा आशिक देंखा खुलुमका जतननो आं केसांति देबरमा आनि कामि खहाय बेहलाबारि हायनो हाय पाइपलाय हाबाय मारबो नाय तंनो जतो आनसावक्रा साकरा आनि साकसालायते आनि मुनाय संनो ते लुकुचाते यूट्यूब चैनल ते लुकुचातिनि जात संनो बेले बेले हामबायनो सपोर्ट खेमान बागै आं ताबुकनो रंनि हामजोंमा बायनो रंनि सपोर्ट बाय फाइनल राउंड सक पाइका नरगानो फाइनल को प्लाइंगे नंगनामु चुंखांके प्लीज कमेंट खादि आनि बुटिं नम्बर खा के1 गान खरांनो रक खाना तंजाकु तंखे चाजाकु तंखे लाइक खादि शेयर खादि कमेंट खादि ते कमेंट थांगनो रक बुटिं नम्बर आनि इंखा के1 नरक बुट खायमानो नरक जतनो हायनो हाय हामबाय।